खुलुमबाय का तावते बुसनो तिनी आं हाय नरं नि दीपक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल तावते बुसम तिनी हाय नरं थानी फाइजाफिकवा त्रिपुरानि समस्या तै देश विदेश जे अबो दांगा चली तमानी वार युद्ध चली तमानी इजराइल ईरान कोमा अमेरिका डोनाल्ड ट्रम्प सं रूस ए कोमा चाइना सं युद्ध अंखनानि रेडी मुइ तमायखा अबो हाय कग्रनो तुई तिनी नरं थानी आं बेलायखै गुरुत्वपूर्ण कक तुई फैगा नरक ओ भिडियोनि पुलानि सिमि किजा खालगै नायनानि बागै चाइटकदि तामखाय ओ जागाव अनेक वान सुजनाय दंगो ते बुजिनानि मतन कग्रक दंगो तावते बुकसं पुलानि सिमि पाइथाक जरा जे नाय बुजि मननाय ओ नि वानसुं मनोकते किसा काहाम फाने तावते बुकसं सुं इजराइलनि नायने हेकाय इराननि नायने हेकाय अबमा हिस्ट्री दंगो ते सिनि तिरप्रानि ताबुक तिप्रासा बसंबाय ताबुक जों बुकुं गलक खांराय बसम हिमानि अबो बेलायखेनु मिलि दंगो तामनि बागै मिलि खांखाय जों बु दफा सिकननि बागै जों बुइनि दफा कटर बाय मनक जागै दंगो बा सातक जागै दंगो सेइ रकमनो ताबुक ओजे फिलिस्तीन मानि इरान संखा बरमखा दफा कटर बेलायखाय दफा कटर हायके निनि इहुदी ताबुक इजराइल संखाय दफा सिकन आगिनि सिमिनो आ जागारगो युद्ध नांलाय फैमानि ताबु अ युद्ध थागिया कयबार बरनो युद्ध नि हारिवै इजराइल नो कयबार आरोनि रहका हायना हाय बरक कायसा फान गनां थायो हायना हाय युद्ध जितिवै बरक 1949 इजराइल नि गुजित खायजागो जेमन चिनि 12 था गतर जे समयो मान आ बसरनो बरकबो इजराइल नि देश मानु तिनी आ जागानि काहिनी बाय तिरप्रानि काहिनी आमो सम्पर्क टं आबर ननर नांति सबायै सावै खनारि नानि बागै चाइतनाय नर खालगै नायना खायदि नारि ताबक इजराइल चं सिकन फानु दफा कटरनो लेंप्रारि तनिखा लेबनान हिंदी गाजा हिंदी गोबां जागा बरक 6-7टा देश न टल मल खाखिबायका हायके ताबो लेंप्रारि तनिखा इरान संनबु ए जे ताबक इजराइल सं आमसुकाय खमता बरमसानि आसुकाय टेक्नोलॉजी तंगो गोबां नायटगै आरोनि इरान संनारोनि आर्मीनि चीफ्स कटगतर जे छिजाक नुकजाक साइंटिस्ट रक अब हायरनो रुतुगै बरक बुथारि खिबायका आगे ताबो आरोनि सुप्रीमो जे ताबो खामने हिमानि ताबो आरोनि प्रधानमंत्री कोनो टारगेट खायजाक आबनि बागै chung ताबो आसुकताय जे खामने नो टारगेट खाय बुथार मा कत केसा बरक शांति माननाय तामनि बागै हिंगाय यां इजराइल हिंगाय मोसाद नि दंगो ओ मोसाद मानि बिनि बख्रक लायखायनु टेक्नोलॉजी कुप्लुम बोबा हायके एटेक खायनाय खाया बरक जतन रतगै सामं खाय गोबां इरान संबो पाल्टा इजराइल संनो कत मिसाइल बायखाय रिवै इजराइल नि गोबां हॉस्पिटल ल गोबां जागा काहाम सिटी कत अब हाय सिटी कटनो पूरा पेखाग्रै तंबायखा बेलायखाय लुकसान नुङै तंखा नि इजराइल लंनिबो ते हायना हाय यां इरान रंनिबो बेलायखाय लुकसान इरान नि जे ताबो आरोनि परमानेंट बम मानि आबोनि जे श्रामि तमान जागा अडेक जरातै आ बांकार हाकर बिसिङो खायजाक खामसारि खि काहिनी खनावो बरम मजा सकापानो न्यूक्लियर बम खलायनानि रिया तामखाय अ बम बरन यागो सपायखाय एमने 60% इरान संनि न्यूक्लियर बम उंगि थां काहिनी खनावो ते 40% दक तंखो अब हाय जुदि उंगि थांखाय पुरा इजराइल नि इहुदी दफानो पुरा टलमल खायनाय जतनि टारगेट बरमन सिकां खायनाय आबो फिलिस्तीन रमनि समाय तांजाक आगिनि सिमिनो अबनि बागैनो अ सामुंनो क्लारिनानि रिया ngui tongo इजराइल chong khai sumhai दफा सिकन ताबुक बुकुं बारा हाय आबनु बागैनो जाति दफा हानि बागै रक्षा कवच आबनि बागैनो बरंनि लराई बरंनि अशिष्ट रक्षानि लराई जेमन ताबुक सिनि तिरप्राव chung ताबुक गेट आर्टिफिशियल सानलायमानि बा इलीगल इमिग्रेंट्स नो पुश बैक खायनानि हिनै अशिष्ट रक्षानि बागै chung चबा खायतमानि इन ओबो हायनो तावकते बुकसं chung अ जिनिस नो मा बुजिनाय ओंखाय आबनि बागैनो chung त्रिपुरा साबो जेमन इजराइल chung चबा खायतमानि हायकाय थुइबा थांबो chung रिलायैनो सिनि जेनारेशन नो chung मुथांनानि आबनि बागैनो सिनि तिरप्रानि लीडर्स रंनो आं अयै सावो नरकबो खाबाय खोबाय ताबुक इजराइल बसं संहाय इहुदी संहायकाय चिन तिरप्राव चबा खायनानि बागै चाइटकदि थुइबो थाङैबो जों सिनि हानो नांनाय जों केसेन गसिकाय आबो या संख्या कम दफा सिकन पॉपुलेशन कम फानु चेष्टा खायकाय उपायंगु जों चेष्टा सिखायाको जेसापानु माया जेसापानु खायमाया 10 लाख इलीगल रंनो बुसुं रुखाय मांगलाक एटा टिप्राल न बुते मांगलाक जों हायनो कन्ट्रिटिउसन सल्यूशन सिमि देमान न टिप्राजा थांगि थांग्रब देमान न आबो हाय बुखा सिकन खाय जों नायलाय तंमानि या तिरप्राव अब हाय लिडार नांगु फैकाय थांकाय थां जों अ सुजुगनो ताबो अबा खायनानि सारा तिरप्रा पुलिरिनानि सारा तिरप्रा रोड ब्लक खायनानि जों तिरप्रानि 10 नि बिरुदिया जों
केंद्र सरकारनि बिरोधीसि आवाज माति सनाय सुंनो बरक मुथांनानि कक रिजाक तिप्रासानो सकरमाना नैमान जागानि बानचिनानि कक रिजाक आगे आ जागाव बरंनि दायित्व दङ ताव केंद्र सरकारनि सुंगरो अरनि इलीगल खांराय रक बाय सुंगरो वालायनान दरकार नांगिया बरक बाय कुटुलायना बु दरकार नांगिया तामकाय सिनि चबा चुं खाय थांनाय कक्सि सादि सिनि मानथाय चुं माननान नांनाय सिनि अस्तित्व रक खानि बागुय अ कक सावै चबा खायै सारा तिरपुरा ब्लक खायनि आं अबनो सानाय केबो बाय भाइलेसन थाना नांगिया केबनो बुथानन नांगिया केबनो तगनानि नांगिया जुदिनो बरक सुंनो केबो टारगेट खायाखै सुंबो अबहाय बरनि लीडर्स जे नाय रंनो बुहुक टप खायनानि बागै जों क्राक मैमा बुसानाय तंगो बरनि थांनिखाय मासामांनि मीडिया ते मासामांनि माफिया लीडर मस्तान तंगो सोशल मीडिया रग कट कट सापायनाय अबहायरनो जों मुथांनानि बागै प्रस्तुत मा तंनाय आबोनि बागैनो अबहाय केबो जुदिनो तिरप्रासाराव वानसुगै तंहाखाय आं बाय कुरुंदि न आं टेक्निक रिनाय वानसुमुं रिनाय जों बबहायखाय दफा सिकन फानो जोंबो थाङै बुजाय फायमान अबनो जों केसेन गसियावै क्राक मैमा बुसानाय गुबै कौन सावै चबामा खायनाय आसाम मेघालया नि मिजोराम गोबांमा देशनो जोंनो चुबानाय जों जुदिनो गुबै चबा खायाखै पान्जाब नि हरियाणा राजस्थान गुजरात गोबांमा यूपी बिहार झारखंड नि बरक सिचुनो चुबानानि नि साजा सिनि सार अनिमेश मिनिस्टर नि खुक्तिबु सामानि खनाका गोबांमा स्टेट नि बरक चुबानानि क हागे जों किरनान कुरै सिनि अस्तित्व रक खानि बागै सिनि दफानि बागै सिनि हा कमाय तंमानि बागै जों अ चबानो ताबुंनो खायनानि दरकार जों सिगांगो खायमानि हाय सीपीएम रक खांराय रंना नारना बागै लामा गेरग्लाय खांराय रंना नारखा अ सुजुगो हायना हाय होम मिनिस्टर अमित शाह खांरायनो रुख्लायनानै पुशबेक खायनानि बागै सामानि सुजुगो हायनो हाय जुदिनो जों सिरिं सिं टं टंखाय आबो सिनि दुर्भाग्य सिनि कुपाल हामिया आबोनि बागै क्राकनि टावटाय बुकसं इजराइल हायंदि थैखाय थांका रिलायि थैलायनाय अबहाय देश कटरबाय चैलेंज खायनाय इजराइलनो आं आसाय फायमानि ताबुं नुगो केबनो किरिया जे बरकनो नायसिक आबोनो हुक मुथुबनानि तांनानि आबहायखाय इजराइल सं ताबुक बुसाजाक के इजराइल संनो सपोर्ट खायनाय 195 काउंट्री नि बिसिंगो मोटामोटी बागनो इजराइल संनो सपोर्ट खायनाय बाङै दङ ताबुक सुजरा जे बरमनि एकजरा थुरसा काउंट्री सिमि बरमनो सपोर्ट खायो हायपानो थुरसा काउंट्री बु बाक्सा नायदि ताबुक बु इजराइल संनो सपोर्ट खाय दङ बरमनि तामिन सानाय इरान थुरसा काउंट्री नो सपोर्ट खाया गुबैनो सिनान नांनाय हिस्ट्री नाय फायदिनो रक आगिनि हिस्ट्री नायदि जे इजराइल सं बवा हायके बरक हामांखा बवा हायके बरक सातक जाखा बवा हायके दफा कतर बाय मनक जाखा हायपानो बरक चबानो हारमानिया चबा खाय खाय जिति फायु जितुइ बरक अव सुक जागाव ताबु बुसाय दङ बरनि देश सिकेन्टेटा फानुंथु बरक ताबु कुप्लायंगुइ चबा खाय दङ आबनि बागुनु जों जे एडीसी एरिया फानु दंथु जों जुदिन क्राक मै कुप्लायंगुइ जों जुदिन थानसाका बुसाय माहाखाय जों ताबु जितु जों केचेन गसि यांना नंनाय जों क्राक खाय कक थानसाकाय सामुंमा खायनाय आवश्यक आबुनि बागैनो अकक गुरुत्वपूर्ण कक नरक जे मानसाक शेयर खायदि जत्तो एडुकेटेड पर्सन सिजाक नुकजाक अबहाय बररक सिगित हनि गसि तंनाय रन नरक अ बिदुनो फुनुकदि वानसुक्तु आनि कगबो कायसाले बुजिमुं फायनाय मगाय इराननि गोबांमा जागा लकसान नुखा अबहायनो निनि इजराइल लंनिबु लकसान थाका गोबांमा हस्पिटाल कट कट रक दंस खायदिबेका आमसुकाय मिसाइल कट कट रहरि टं इरान सं हायके ताबुक अ जागाव डोनाल्ड ट्राम्प नि बय ताबुक 2 सप्ताह समय नाका 2 सप्ताह बिसिं जेबा कायसा हयतो मुथाग्रि खिनाय युद्ध न हयतो इरान संनो डोनाल्ड ट्राम्प बो तांसिनाय अबहाय तै यां व्लादिमिर पुतिन रुसिया सं बरक बो डोनाल्ड ट्राम्प नो साइरिका तांखर दिहिनै अ जागाव अंगरकाय बरक बंग थांना यां चाइना सं रासिया सं बरक तवैसा इरान नो सपोर्ट खाय अंखनाय बरक आगिनि सिमिनि मिले जा हाके सिनि इंडिया तो इजराइल नो सपोर्ट हायपानो इरान बायबो तंगो जेमन ठक पेट्रोल डिजेल लाहाल तंमा बागै सिनि 12 था कतरबो अबन बागै ताबो गय सपोर्ट खायबाया बेसिरबाग खाय 60-70% खाय इजराइल नो सपोर्ट खाय तंगो 12 था कतर इ 30% हायरो इरान नो ताकपान खोलगै सिनि 12 था कतर सपोर्ट खायाको केबनो बिसिंति किसे किसा इजराइल नो सपोर्ट खाय तंगो हाके नुक लायनाय ताबुक बेलायखायनो वर्ल्ड वार 3 हिनै ताबुक जे सालेमानि बेलायखायनो पुसखांगो फाइटंगो अब अंगै फानु मानो सारा विश्व युद्ध अंगै मानो कायसा देश ता कायसा देश न चुबालायनाय हाकेनो युद्ध अंगनाय युद्ध अंखाय थैलायसिनाय केबुनि के बानसेलायगेला आबुनि बागैनो अ इरान सं फिलिस्तीन सं खाय बेलायखायनो निनि इहुदी जात इजराइल संनो नायसिगि माया क्रिस्टियान संनो नायसिगि माया बरक तान खायनाय रंनो अ इहुदी रक तंमानि जागा आ जागा आंखा जिसु ख्रिस्ट एमान जागा जिसु ख्रिस्ट हारिक लांमानि जागा अब्राहाम नो ईश्वर दान खाय लांमानि जागा आबनि बागै बरक
Fiokna ni musumjaya yakana ni musumjaya. Haipanu Ishor rok borno phandu dofa sikon phanu borok ubangma history rogo nai nai chinama boibo tongo ajagao borok je dofa sikon phanu kubangma dofa koto koto rok juddo khai jidi phaimani boi rok tongo history rok nai di Google logo charge khai kenor man nai YouTube logo norok nai di nai ke pura sinai taute book song age kubangma borok update didi yan to Israel ni belai juddo bebahaungi tongha belai kok laimani buthal laimani misal ri laimani belai oi jahaz rok bai air strike khaimani rok belai krimes sa oborong ang nor nasuk phunugmalia aroni borok basement apor bising go mang busuk din tong sinani sapta kaisa lai thang tongkha 8 din 3 bai 9 din cholina nai tongkha o juddo cholimani hake obo hai omannani digino thangi tongo aboni bagoi jora tongsini tin tirpran taute buk song thanchangdi thanchangoi sungbu auto kha kosomni borok bai sung jobab rilena nangai joba khalen nangai sung pura kiriangoi kebu borongni dalalung yawoi borongni dalal bolte borongni kisa paijang mani borongni rang puisa tongma bai borok sungno paima mani bai sung kisa dabu gui tola adul jagoi tong abo hayung yang nan nangai aika sunung siru taute buk song o bidon norok je mansak share kai joto lokrono phungnan khadi ei Paitho gasunu sasino norok jotono kaham tongdi suso tongdi tinin bagoi haina hai jotono no khulom pika